मोजां मोनदों समायदोंथ' दासो थान्दा लाहैबावनो हिनजावनि आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आन्टनि नार्जारी यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय स' लोगोफोर गोबाङा बुङो दि सोरबा सोरबा अनेक बायदिसिना बिदिनो बुनांगौ मानांगौ सोरबा बायदिया बुङो ना टपिकआ गैला नामा बेनोल'सै नामा होननानै ना दा बिदि बागै आं भिडिअफोरखौबो बानायनो बानायसो मोनलायलांसै मानो होनोब्ला बिदि पुरा हेड कमेन्टफोर बायदि फैनाय बायदि मोनो माने गोसोखौ मोजां मोना आरोखि भिडिअ बानायनो अब्ला माने बिथांमोना सानोदि बेल'नोसै नामा टपिकआ होननानै जोंनि जायगायावदि आसामाव बेफोरबायदि गाज्रि खामानि सोलिनायनि हमजालागासिनो ना बिनि भाइरालानो भाइराल जागासिनो ना भाइराल जागासिनोब्ला जोङो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनानै मोजां रावजों बुंनानै बा माबा मोनसे सोरखौबा फोसाबनो हागोनदां होननानैसो जों बेफोरबायदि टपिकखौ लाना फैयो खायसे मानसिफ्रा माने बेफोरखौ बुजिया आरो ना मोदोमाव नांदों ना बै जिथुनाखि गुवाहाटीयाव हमजानाय ना बिसोरो भिडिअ दायो जों जेनेबा भिडिअ बानायना बिसोरनि थाखाय होदों बिसोरखौ भिडिअ बानायनायनि थाखाय ना बिसोरनि न'खरनि मानसिफोरसो कमेन्ट हरो ना मायो बेखौ मिन्थिया आरोखि दिनैनि बे टपिकआनो जाहैबाय माने जिथुनाखि दाख्लैना गुवाहाटीयाव देहा फाननायाव हमजानायाव ना जेनेबा सेंग्रा सिख्ला ना ओंखाम दौलायलायनायमोन बिसोर सानैया जेरैनाखि आंनि भिडिअ नोंथांमोना चेक खालामब्ला नुखागोन जिथुनाखि बै सेंग्राया हमजादोंमोन ना बे हमजानाय सेंग्रानि जिथुनाखि जोंनि एक्स एनडिपि आदामोन सारमोना बिसोरखौ माने हगार हरबाय आरोना पुलिसनो होआलासिनो होननानै आदामोना अलरेडि बुंनाय दंखायो बिथांमोननि भिडिअआव अलरेडि बिथांमोना बुंखादों माने जों गावनिनो बर' आंगोनि बर' फिसा होननानै जोङो पुलिसनो होआ होननानै माने बेफोरबायदि देहा फाननानै हमजानाय बा देहा फालांगि खालामनानै हमजानाय ना बेफोरबायदिब्लाबो जोङो पुलिसनि आखायाव गथाया होननानै बुंनानै माने बिथांनि न'नि गार्जेनफोरनो हगार हरदों आरोना जिथुनाखि नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै लाग्रो बै मानसिया आरोखि नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जिथुनाखि ओंखाम दौलायलायनाय ना अनेक लासिं साला सुवा नोंसोर दिनै दिनाव मा सानखो हमजानानै बुजानानै लाजि फोनांजानानै नोंसोरो दिनैनि दिनाव माबायदि मोनदों आरो गुबुनफ्रा बेफोरबायदि दाजाबावथों होननानै माने गोबाङानो माने फेस ब्लार खालामालासिनो माने भिडिअखौ हगारना होदों आरोना दा माने भिडिअखौ बिथांमोननि मोखांखौ ब्लार खालामालासिनो हगारबाय नालाय दा गुबुना बेफोरबायदि माने बेफोरबायदि देहा फानना जानो बा देहा फाननो गोसो दाजाबावथों होननानै ब्लार खालामालासिनो सोरबा बायदिया होदों सोरबा बायदिया ब्लार खालामदों आरोखि ना ब्लार खालामोबा माने रावबो सिनाया ना बेबो मोनसे मोजांनि बाथ्रा खिन्थु ब्लार खालामालासिनो हगारोब्ला माने गुबुना बेफोरबायदि दा जानो हाबावथों बिसोरखौ माबायदि बुदों माबायदि सेबदों माबायदि लाजि फोनांदों ना बेफोरबायदि दा जाथों आरो बे जिसुनाखि हमजानाय सिख्लाफोर ना बिसोरबो बेफोरबायदि माने इयुनाव जों गोदो बेबायदि खालामजाबाय मैया दाख्लै जेन'ब्ला आरोना मैया दाख्लै जों बेफोरबायदि खालामजाबाय आरो जों बेफोरबायदि मालाबाबो खालामला गोसोआव नांथों गोसोआव हाबनानै थाथों होननानै माने
ब्लार खालामालासिनो हगारनायबो जादों आरोखि। थ' जिथुनाखि बे सेंग्रामोन ना, बे सेंग्रामोन दिनैनि दिनाव बिथांखौ गामियाव हगार हरबाय ना, गामियाव हगार हरनानै दा बिथांखौ जिथुनाखि हिन्जाव दंखायो फिसा दंखायो होनना बुंदोंमोन ना, नोंथांमोना भिडिअफ्राव चेक खालामबा मोनगोन, आंनियावबो मोनगोन चेक खालामबा गाहायाव जिथुनाखि सेंग्राया स्टेटमेन्ट होदोंमोन आरो जोंनि एक्स एनडिपि आदामोना स्टेटमेन्ट लादोंमोन। थ' बिनिनो नोंथांमोना ससे बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो। Siapa ini mah? Sana lihat. Oleh Kim Ji Dong Hai ka. Ya pun oleh mana lok kai Dulu ta raja dari bunda ta. yang dah halang labra. Pada hari nama. Ya kita dari lama. Risha halang. Dua buah. Mudah-mudahan. Semai dongko rasa. Handala hai bawa hijaunya. आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो लोगोफोर आंनि इउटुब चेनेलनि नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय ना, जिथुनाखि बे सेन्देल गानहोदोंना बै जिथुनाखि ओंखाम दौलायनाय सेंग्राया आरोखि, जिथुनाखि ओरै खानाय हजानाया आरोखि। थ' लोगोफोर आं दिनै जिथुनाखि बिथांमोननिनो हिन्जाव जानांगौ, माने साउन्डआ मोजां क्लियार आंनियाव खोनायाखै, बेलेगफोरनियाव खोनादोंबो जानो हागौ, माने हिन्जावजों सेन्देल गानहोजानानै माबायदि मोनदों बेफोरबायदि बुंदों आरो। थ' बिथांमोननि हिन्जावफ्रा दिनैनि दिनाव जोबोद मोजां खामानि मावदों आरो बिथांमोननि गामिनि ना, गामिनि रायजो राजा जेनेबा मिटिंफोर बायदि जानाय बेफोरबायदि स्टाइलाव दं आरोना, खिन्थु बबे जायगानि माने बेखौ मिन्थियाखै। नोंथांमोना बै एक्स एनडिपि आदामोना स्टेटमेन्ट लानायाव बै हौवा सेंग्रा सासेया स्टेटमेन्ट होदोंमोन ना, बेयाव नोंथांमोना चेक खालामब्ला मोनगोन आरोखि। ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों बिथांमोननि रायजो राजा ना, बिथांमोना खालामदों दि नोंसोरो बेफोरबायदि दा मावसै आरो बेफोरबायदि दा खालामसै होननानै बेफोरबायदि मिटिं खालामनानै हिन्जाव गावनि हिन्जावखौ सेन्देल गानहोदों। थ' जोबोद मोजां मोनदों बेफोरबायदि खामानि, बिथांमोननि गामिनि रायजो राजाफोरनि खामानिखौ आङो रोजा रोजा बिथांमोननि गामिनि गामबुरा सेक्रेटारिखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरो आरोखि आंनि गोसो गोरबोनिफ्राय। थ' हिन्जावफ्राबो बेफोरबायदि गावनि हौवाखौ मा मावदों मा मावाखै, अबाव मा मावदों अबाव मा जादों बेफोरखौ मोजाङै खबर लानांगौ आरो। जोंनि हिन्जावफ्राबो हायो, मानो हाया, गावनि हौवाया मा मावदों बेफोरखौ थाल लानांगौ स्रोद ना, बेफोरबायदि आरोखि। दा थाल लाबाय थानायमोनब्ला सिगाङावनो मिन्थिगौमोन खिजान बेफोरबायदि हौवाया मालाय हिन्जावजों मालाय सिख्ला गथ' उन्दैफोरखौ लानानै बिजनेस खालामदों होननानैबो बे भिडिअआव डाइरेक्ट बुंनाय दङ आरो खालामहैबावनो नामा होननानै बुंनायबो दङ। नोंथांमोना मोजां खोनासंबोदोंबा खोनाखाबाय जानांगौ। दा बेखौनो आङो बिराद मोजां मोनदों, दिनैनि बे टपिकखौ आं बेखौ लाना फैदों। हिन्जावफोरजों आरो बै जिथुनाखि देहा फालांगि खालामनाय दा हमजानाय गामियाव सेन्देल गानहोजानाय बिसोरखौ आं बुंनो सानो, नोंसोर लाजिया नामा? गावनि बिनानावजों समान जानाय, गावनि फिसाजोफोरबायदि समान जानाय, बेफोरबायदि उन्दै गथ'खौ लानानै बेफोरबायदि देहा फालांगि खालामनाया मा बे नोंसिनि मोजां खामानि जादों नामा? मालायनि जिबनखौ, मालायनि लाइफआ दिनै बेसेबां बरबाद जादों, नोंसोर बेखौ मिथिया नामा? मालाया दिनै हिन्जावफ्रासो बांसिन बदनाम जायो दिनैनि दिनाव। हिन्जावफ्रा दिनै बेसेबां बदनाम जादों नोंसिनि थाखाय, नोंसोर दैदेननायनि थाखाय, नोंसोर देहा फालांगि देहा फाननायाव जगायना होनायनि थाखाय दिनैनि दिनाव बिसोरो हमजानानै बिसिबांमोननि बिमा बिफा आरो बिदा बिनानाव बिमा बिफा गामिनि गामबुरा सेक्रेटारि बिथांमोननिया बिसिबां दिनैनि दिनाव बदनाम, बिसिबां लासिं जादों नोंसोर मिथिगौ। दा बेखायनो नोंसोरखौबो हायोब्ला गामिनि गामबुरा सेक्रेटारि ओरैबायदि फैनांगौमोन, मथथे जोंनि एक्स एनडिपि आदामोना एथ'ग्राब फैयाखै ना,
एथ'ग्राब फैयाखै ओरैनो नर्मेल फैनानै माने नर्मेल साजा होनानै हगार हरदों गामिनि गावसिनि बिमा बिफानि आखायाव आरोखि दा ओंखायनो गामिनि गामबुरा सेक्रेटारि गामिनि रायजो राजा न'खरनियानो ओरैबायदि मानजिनांगौ बिदि मानसिखौ मथेथे नेक्स्ट टाइम मालाबाबो बेफोरबायदिखौ गोसोखाङा आरोखि कि गोसोखांनोबो हागौ मोजाङै रायजो राजाया मोजाङै स्टेटमेन्ट लानानै मोजाङै कागज पस्त्र लेखा बायदिसिना लिराखैब्ला थ' लोगोफोर हुसियार जा जिथुनाखि जाय सेंग्राफोर ना बेफोरबो लेनदेन दङब्ला गोजान जानानै थाखा आरो हायोबा बिसोरबायदि सेंग्राफ्राना मोजांसो बुजायनांगौ बेफोरबायदि दाखालाम बेफोरबायदि दामाव मा थाखा फैसाया नों थैबा नोंजों थांफागोन नामा हा थांफायाथ' नों थैबा थाखा फैसाया बे संसाराव बे बुहुमाव थालांगोन थाखा फैसाया थैनाय नङा नों थैलांगोन अब्ला नोङो थैयिनि सिगां मोजां नाम लानानै मोजां खामानि मावनानै थैलांबा नोंनि थाखाय जेरै दायो जोंनि महात्मा गान्धी ना महात्मा गान्धीया मोजां खामानि मावनानै थैना थांबाय दासिमबो बिथांखौ सेलुट खालामो बिथांखौ मान बावो ना जेरै जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हा बिथांमोनखौ बड'फा बिथांमोनखौ मान बावो दासिमबो थिग बेफोरबायदिनो नांगौआ नोंथांमोना बेसेबांखिनि नों आंहा बेसेबांखिनि जाहैनो हायाब्लाबो ससे एसेब्लाबो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै नांगौआ ओरैनो स्रि स्राय गामियाव नर्मेल जानानै थैना थां होनब्लाबो बेबायदि गाज्रि भाइरेल जानानै थैनानै थांनो नाङा आरोना दा नों थैनानै थांगोन नों थैना थांखांनायनि उनावबो नोंखौ बुंसिगोन उमुखाया बिदि बिदिमोनलै गोदो होननानै थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथाङा मोजां मोनदोंब्ला आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दासिमबो गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन सिगांसिन नोंथांनियाव मोनहैयो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो थ' लोगोफोर बाय बाय